बड'लेण्ड टुडे लाइव न्यूज बे समाव मोनसे बिग ब्रेकिं न्यूज होनो थाखाय आखायाव लादों। मैया जम्मु काश्मीरनि हेन्डवेराव जानाय उदखारिनि गाग्लोबनायाव जिउ गोमानांनाय साबा बिर जोहोलावफोरखौ दिनै जोबथा बिदाय होनाय जागोन। उदखारिनि आखायाव जिउ गोमानांनाय बिर जोहोलावफोरनि गेजेराव दङ फारियै आशुतोष शर्मा, अनुज सूद, नाइक राजेश, लेन्स नाइक दिनेश, जम्मु काश्मीर पुलिसनि सब इन्सपेक्टर शाकिल काजी। मख'नो गोनांदि रायजो राजाफोरखौ उदखारिनिफ्राय रैखा खालामनो थांनायावनो बिथांमोना गावसोरनि आगोमा जिउखौ खोमानानै लानो गोनां जायो। बिथांमोना उदखारिनि गाग्लोबनायाव गावनि आगोमा जिउखौ खोमानानै लानो गोनां जायो। सिंगल शॉट